जा रहे हैं वापस। टाटा बाय बाय। टाटा बाय बाय। अभी जा रहा हूँ हम लोग। ठीक है बेटा। तब चल रहा है वो। कलम को प्रेस करते हैं। आम और केला है। बस दोनों पार्ट खाना। ठीक। प्यार से खाना। बस ठीक है। बाय गुड ओके बाय बाय। हाँ देखा स्टाइल देखा। नाको जिल नायनि फैदोंमोन। मादि नांखो नाको जिल नायनानै नोङो? बहुत मोजां। हा? बहुत मोजां। आच्छा। दा जों जोबोद मोजां आरो बे। मालिं गामियाव सफैबाय। नैबे मालिं गामि। बे गामिनि मुङानो मालिं। ताकि बेनि सिगाङाव थांबा माने मालिं मोनसे नाला होननाय नाम दं। बेवहा माने जोबोद गाज्रि नामा। लामानि मुङानो मालिं। बिनि थाखायनो बे गामिनि मुङा मालिं मुं गोग्लैबाय। ओके। बैलाय जों बे गारिखौनो लाना फैदो बेरायनो लागै। लोगोनि गारि। बैलाय लोगोआ नै बेनो। जुले जुले बेवहा जुले होनबा माने खुलुमबाय होनना बुङो गथ'फ्राबो। बेखौनो जुले। तुम्हारा नाम क्या है? शेरिंग डोलमा। ये आपका फ्रेंड है? आपका दोस्त है? ये आपको बहुत प्यार करता है ना? आपके साथ है। स्कूल जाती है? कितना क्लास में है अभी? स्कूल का नाम क्या है? अच्छा हांग्रांग वैली पब्लिक स्कूल नाको। हांग्रांग रिंगचेन। ठीक। कहाँ है स्कूल ये? नाको। नजदीक है इधर? नहीं, नाको में। अच्छा नाको में है। ठीक है। झूले झूले।